जोंनि हुल्तुगाव प्राइमारि इउपिपिएलनि जानानै बड'लेण्ड रायजों आरो जोङो बड'लेण्ड बुब्लि नोंथांमोननि मिडियाखौ जों साबायखर बावबाय। बे समाव माने मैया बुधबार बारायखालि बिसमुरियाव मोनसे बिपिएफनि हाबाफारियाव जोंनि इउपिपिएल दोलोखौ मोजां मोनग्रा सोद्रोमा बिथांमोनहा सोरनिबा फानफावदायनाय माने फुस्लायनाय बे फुस्लायनायजों बिथांमोनहा थांफ्लांदों बा जयनिं जाहैफ्लांदों। बे खोथाखौ लानानै दिनै जोङो नोंथांमोनखौ हांख्रायनाय जादों। दा बे समाव जोंनि हुल्तुगाव प्राइमारिनिफ्राय 13 सा थांदों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। दा आरो जोंनाव नैबे फंबायमोनहा 9 जन जोंजों फैफिनबाय आरो जोङो गोसो गोथारै जोंनि इउपिपिएल दलाव बिथांमोनखौ जों दुंब्रुदै बरायनानै लाफिनबाय आरो जोंनिनो बिदा फंबाय होननानै जोङो मावबाय थागोन होननानै बिथांमोना जोंखौ ज' मावलांबाय थागोन होननानै बिथांमोना फोरमायदों। बुहुलाव जों थांफ्लांदों, सोरनिबा फुस्लायनायाव थांफ्लांदों, जोंनो माबा मोनसे लब दिन्थिनानै जोंखौ लांदों होननानै बुंदों आरो जाय बिथांमोना लांदों बिथांमोनखौबो एसे सोंखारिदों। बिथांमोना जोंखौ मिथिया हसिया खिन्थाया हसिया जोंनो माबा मोनसे होगोन होननानै बा एमजि रेगानि खामानि दंमोन ज' सावरायलायगोन बा बबेबा आनसलिक अफिसाव थांगोन होननानैसो बिथांमोना लिंलांदोंमोन बा फुस्लायनानै लांदोंमोन होननानै बिथांमोना जोंनो रोखा फोरमायदों। दा बिनि सायाव आङो बिथांमोनखौ बुंनो लुबैदों, जाय बिथांमोना ओनसोल आरो एरियाखौ गोजोनखौ लुबैया बै बिथांमोनासो बेबायदि खामानिखौ मावो होननानै आं सानो। मानोना थांनाय 17 बोसोराव जोंनि ओनसोला बुलाय सोलाय दानलाय सुलायजों भुगिनांनाय ओनसोल। दा जोङो थांनाय 2020नि 27 जानुवारियाव बाव एकर्ड जोंनि पिस एकर्डजों लोगोसे जोंनि नैबे ओनसोलाबो मोजां थासारियाव फैबाय, गोजोन थासारियाव फैबाय। बे हिसाबै जों बिथांमोनखौ जेब्लायबो गोजोन लामाजों आगान सुरनायखौ जों लुबैयो आरो बिथांमोनहाबो दिनै जों मिथिया हस्लाबा थांफ्लांनायाव जोंखौ खेमा होयोबा गोरोन्थिखौ निमाहा होयो होननानै जोंनि सिगाङाव बुंदों। बिनि थाखाय आं बिथांमोनखौ आं हुल्तुगाव प्राइमारि इउपिपिएलनि आफादगिरि जानानै आं बिथांमोनखौ खेमा आरो निमाहा होनानै आंनि हुल्तुगाव प्राइमारि इउपिपिएलनि हान्जायाव बिथांमोनखौ आं दुंब्रुदै बरायनानै दिनैनिफ्राय खामानि मावनायाव लांफाबाय थागोन आरो लाफाबाय थागोन, सुख दुखजों सावरायलायबाय थागोन होननानै आं फोरमायनाय जाबाय। मैयाहाय जों बिपिएफ पार्टियाव जयनिं जेनेबा जानाया जेनेबा माखासे बै जोंनि लोगो होनजायो राजु ओमफ्राय माबा बिरखां सानै आरोना बिसोर ओमफ्राय बिदिनो बुंदों आरोना थारमाने फैसा होगोन 20,000 नङाबा 15,000 जेनेबा बेफोरबायदि होननानै जेनेबा आंखौ थगायलांदों आरोना। जेनेबा 3 दङ जों गामिनिफ्राय इस्ट दंजोरा गामिनिफ्राय इस्ट मिज'रामनिफ्राय 3 दं। ओमफ्राय जों थांबाय, थांनानै गावसोर बुंदों आरोना थारमाने फैसाखौ होखाबाय होनना बुंदों, होखाबाय होनानैसो जयनिं लाहैगोन माबायाव बिसमुरि इउथ अफिसाव बिपिएफआव आरोना। ओमफ्राय दाना आंलाय सानदों आंथ' माबा ड्राइभार जेनेबा इ रिक्सा सालायो नालाय आं जाबाय हाग्राखौ लेंहरनायखाय थाब फैदों आरोना। ओमफ्राय फैनानै दाना आंखौ लांफैयो बिसोर गारिजों लानानै थांनानै दाना बिसमुरि इउथ अफिसाव हाबबाय आरो हाबनानै एसे रायलायदों बाहाय रायलायदों एसे। ओमफ्राय रायलायनानै बिदिनो दसे थानानै जोंखौ माबा बिदिनो थगायनाय बायदि जानानै जोंखौ माबा सोदों आरोना जयनिं खालामहोदों बेबायदि। ओमफ्राय फैसाखौ बुंदोंमोन आरोना थारमाने जों फैसाखौ जेनेबा नेदोंमोन एसे नेनायालाय जेनेबा जयनिं जाबाय हिसाबै नेदोंमोन एसे। थारमाने फैसाखौ मैयानो होनांगौमोन। ओमफ्राय मैया जेनेबा गावसोर खोथा जेनेबा गावसोर रायलायदों आरोना राजु ओमफ्राय गावसोर जेनेबा बे बिरखां बिसोर रायलायदों। बिसोर रायलायनानै जिखुनु जोंखौ बुंफिनदों थारमाने गाबोनसो होसिगोन होननानै। सानसे नेबाय जों दिनै सानसे नेबाय जों नेबाय। ओमफ्राय नेनानै दा फैसाखौ गैया बेफोरबायदि आरोना थारमाने जों थगायनांदों आरो बेबायदि। ओमफ्राय जोङो नै आंथ' सिगां माबायाव ओंखारखायोमोन नैबे इउपिपिएल पार्टियावनो, आं दा बाय फैफिनबाय आरोना एसेनोसै। नोंथांमोनहा गाबोन समफोरनि गेजेराव फैसा मोनोबा बिपिएफ दोलाव फिन थाफिनगोन नामा? ओहो थांनाय नंला थारमाने बिसोर थगायखायो नालाय थांनाय नंला आरो। टटेल जों माबाजों 13 जनमोन ओमफ्राय 13 जनाव जों टटेल दा 9 जन फैफिनबाय। ओमफ्राय माखासेया लाजिना फैयाखै
फैबावगोन फैजोबखानाय थारमाने लाजिना फैयाखै दा मिडियायाव नुजाबाय थाला होनना मैया नुजादों नालाय मिडियायाव दा नुजाथ'ला होनना बुंदों आरो बेबायदि आरो